हेलो लोगोफोर, वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल विथ एनादार भिडिअ। स' लोगोफोर, नोंथांमोना नायगासिनो दङ बड' लेंगुवेज जिके यूट्यूब चैनल। स' नोंथांमोना फार्स्टआवनो आंनि बे चैनलाव गोदानब्ला अन्नानै चैनलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। स' गासै भिउवार्स, नोंथांमोन जों दिनै सावरायगोन 2021 इं मायथाइयाव नबेल बान्था मोनगिरिफोरनि मुं आरो फारिलाइ। स' डेभिड मेकमिलन बिथाङा मोनदोंमोन रासायन बिगियानाव, आरो डेभिड जुलियस बिथाङा मोनदोंमोन मुलि थामहिनबा मेडिसिन डिपार्टमेन्टआव। मारिया रेसा फिलिपाइननि आरो दिमित्री मुराटोव रासियानि। गोजोन पिच। आब्दुल रजाक कुर्ना तान्जानिया साहित्य बा लिटारेचाराव बिथाङा मोनदोंमोन। स' बेखिनियानो 2021 इं मायथाइयाव नबेल बान्था मोनगिरिफोरनि मुङा बेखिनियानोमोन। स' एसेनोसै, गोजोन्थों। नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनगोन। लाभ इउ अल।